मेलेमखौ नागिरनानै मेलेमा गोमाबाय आंना लेखा फरायबाबो गोसोआव थाया मेलेमा गोमाबाय मेट्रिक परिखाखौ बोरै होबावनांगौ जाखो आं एसेबां मखस्थ' लाबाबो गोसोआवनो थाया मेलेमावनो हाबा आंनि मेलेमा बहाबा गोमाबायलै दाउखा राजा लेखा फरायबाबो मेलेमावनो हाबला मेलेमानो गोमानानै थाबायब्ला बहाथो लेखा फरायनायखौ गोसोआव थाबावनो आं माब्रै मेट्रिक आनजादखौ पास जाबावगोन आं बिदिब्ला माब्रै कलेजाव हाबबावगोन आं बोरै सिख्लाफोरनि सिगाङाव दुगा दुगा खालामनानै खिन्थिनो हागोन आं मेलेमा गोमाब्ला गैला मेलेमा गोमाबाय आंना गैला जानाय नङालै आइ आफामोननो खोन्थायाब्ला मेलेमलै बहा थांगोन आंनि मेलेम बहा गोमाखोनो आं लेखा फरायनो सानबाबो मेलेमानो गैलाबा बोरै गोसोआव थानो ओइ हांग्रि मन्दी आंनि जिउनि रानि फै अनलाइनि बेसेथो नांलाय खमलाय मुसुगुर फुलायलाय जाबाय थानो हांग्रि मन्दी बेनिखायनो फै अनलायलायनि दुखु सुखुखौ रानलायलायनि ओइ आवसाव खर'आव जे सोंथे जाबाय नामा नोंहा बेमाजों ए हांग्रि मन्दी आंनि खर'आव जुदि बेमाया जे सोंथेबायबालाय नों बोस्रांना होफैदोब्रा आच्छा बिदिब्ला आङो हासिब लायनि र' हासिबजों साफा खालामनि बे नोंनि खर'नि जे सोंथेनायखौ मा जाखो हाथफ्ला आबा आंना बिदाया गाबगासिनो दङ आयै मानो गाबदों आदायालाय मेलेमा गोमाबाय होनना गाबगासिनो दङ आइला मेलेमा गोमाबाय औ मेलेमा गोमाबाय होननानै गाबगासिनो दङ नायबेलाय आयै मा मेलेम गोमालाबायखोहाय माबाबाय आइला आइला जामाइला मा जाबाय थायोब्रा मा मेलेम गोमालायनाय जाखो दसेनो सान्थिबो थानो होआलै फिसाफोराबो मानोबासो खांना लानाय सानबाय आं फिसाफोरखौ एमावाबा मानो गाबदों नोंलाय हायलाय मेलेमा गोमाबाय आंना मानो गोमानांगौ जाखो आबा नोंनि मेलेमालाय आयै आं मेट्रिक परिखायाव मोजां नाम्बार लानो हागोन हालाय माथो जेबो फरायबाबो गोसोआवनो थाया बेनिखायनो आंनि मेलेमखौ नागिरना लादोलै आयै आच्छा सोरना मा गोमादों होनदों ओइ आफा आंना मेलेमा गोमाबायलै लेखा फरायबाबो गोसोआवनो थाला आच्छा बारु थाइबानि लारु नोंलाय मेलेमखौलाय बहाथो दोनदोंमोन मेलेमाथ' खर' सिङावनो दङमोन आफा आच्छा परिखा जाबाय थानायखाय मेलेमानो गोमामाबाय नङा होमबा औ आफा परिखा समाव मेलेमानो गोमानानै थाबाय थायोलै आफा बिदिब्ला गाबोननिफ्राय नोंनि खर'खौ बेरा दुमथेनानै दोननोसै आं जाहाथे मेलेमा जेरावबो खारनो हायै बायदि नङा होमबा बेटा नोंहाबो आरो फिसालाजों फिसाला जाफानो नागिरलायखो ना माखो मा खर'आव बेरा दुमथेलाबायनाय जानांगौ जाखो होमबालाय मानोथो एमाव बेटानिफ्राय मेलेमा खारबाय थायो गाबोन डाक्टरनाव लांनानै एख्ल' एख्ला खालामनानै बेरा दुमथेनानै दोननोसै आं बिनि खर'खौ औ नोंनि खर'खौ मोजाङै बेरा दुमथेनानै दोननोसै जाहाथे मेलेमा जेरावबो खारनो हायै बायदि अब्लासो नों फरायनो हासिगोन फरायनायाव गोसोआव थासिगोन गाबोन ओंखार डक्टरनाव लाना थांगोन आं नोंखौ अब्लानोथ' मोजाङै फराय आरे माबेटा फरायनायखौ मखस्थ' लाबाल' जायालै मिथिबाय फरायनायखौ बुजिनांगोन बुजिबाथाय मखस्थ' लालायनो दरखारानो गैया नों बुजिबाथाय गावनो बानायनानैबाबो लिरनो हायो बिदि होननानै गोसो सिंनि इमाजिनफोरखौल' बानायनानै दालिर आरो जे साबजेक्टखौ नों फरायनायाव गोसोआव थायाखै बे साबजेक्टखौ खेबसे फरायनानै नायग्रो बेनिफ्राय बुजिग्रोनानै ला बुजिबाथाय नों अट'मेटिकलि गोसोआव थाखाबाय आरो जेरै आबै आबौमोना जोंनो सल'बाथा खोन्थाब्लाथाय जों गोसोआव थायो आरो बे सल'बाथाखौ जों गोसोआव थानानै गुबुनफोरनोबो फोरमायनो हायो थिग बेबायदिनो नोंबो लेखाफोरखौ बिदिनो फरायदोब्रा लेखाफोरखौ बुजिग्रो सल'बाथाफोरखौ जेरै जों बुजियो मा जादों मा जायाखै ओमफ्राय मालायफोरनो खोन्थानो हायो आरामसे थिग बेबायदिनो फराय मिथिबाय एमाव बेटा जागोन आफा आं नाजागोन दे होमबालाय फराय मोजाङै आरो नोंथांमोनाबो जाय मेट्रिक परिखा होगासिनो दं बा जायफोरना ओइचएस आनजाद जागासिनो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङै फरायो आरो गावबा गावनि मेलेमखौबो जाहाथे साफा खालामनानै लायो बांद्राय मबाइल दानाय मबाइलाव दा गोजाव इन्टारनेटाव दा हाब नांगौबाल' मबाइलखौ बाहाय नङाब्ला परिखायाव जागोन जिर' फरायनायखौ गोसो होग्रो बिनिफ्राय मबाइलखौलाय मा गाबोन समफोरनो नायफिननो मोनखागोन नङा होमबा बेथिफोर अल दा बेस्ट फरायसाफोर बयबो मोजाङै मोजां पास जाथों ओइ दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय आं थांगासिनो दङ दै दरजाया खेवनानै दोन आयौ बाला मा होनदों नोंलाय आं दोनथ'बाय आयौ बाला बे बाथमिस थफेरा मा फैनो नागिरखो ना मा मारखो दे आंनि रुमाव बाथमिसा जौ फेदोंदां आरो बेबो सासे बिराद डिस्टार्ब मानसियानो बाथमिस थफेरा मा बे हरावलाय मा बालनो फैनो नागिरदों दे आयौ बाला दरजाबो बुफैबाय माथो बेलाय आयौ फैमारथारबायसो आरो होमबा
फैगौदे बापावै बिराद मेंबायलै उन्दुनोसै आं ओइ दाउस्रि मा गल' गथ' नायबाय थाखोब्रा फैदो बाहा बोनोसै नोम्फा खर'नायसै होननानै बुंदों गोसो गैया आङो नोम्फा खर' होननानै बुंनो फैदो बाहा बोनोसै ओइ बाथामिस लाजिराङै आंलाय नोंजोंलाय मानो उन्दुनांगौ जाखो दे आरो बे रुमा आंनिसो माने जोंहानिसो जलदि ओंखारलांनो बालां थोद साला खर' गाज्रि आंलाय मानो ओंखारनांगौ जाखोब्रा आं सानफ्रामबो बेयावनो उन्दुबाय थायो अमा राजाजों नांलायनानै लोगो जानानै बिराद मेंबाय उन्दुनोसै आं आं उन्दुबाय आंखौ डिस्टार्ब दा खालामसै जुदि उन्दुनो गोसो जादोंब्ला उन्दुफैबानो जाबाय साइडआव बाथामिसा मालायनि बिसिनाव फैनानै दादागिरि बापावै लोखि थबसिया हाबा जाहैमारबाय होमबा आंखौ गारनानै गुबुन हौवाजोंसो थांमारबाय होमबा दा आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा माथो उन्दुनोबो हाला आंलाय लोखि थबसिखौसो गोसोखांफ्लांबाय थादों दाबा लोखि थबसियाबा मा खालामदों असिनाखि हौवाजों लोखि थबसि मानो आंखौ गारनानै थांखोलैनो मानो ओइ बाथामिस आंनि न'आव बांद्राय दावराव खालामबाय थानाङा दे नङाब्ला गामिनि मानसिफ्रा फैनानै बायदिसिना सानगोन सिरि थानो बाथा बापावै माबायदि खोथा बुंखायोलै नों आं बोरै सिरि थानांगौ जाखोब्रा दाउस्रि आंनि लोखि थबसिखौ सोरबासो लानानै थांबाय बाला जाम्बि खिथांनि थाखायनो इसिबां फाग्ला जाबाय आरो नोंसोर अमाया जेबो दुखु नोंबो दुखु इसिबां जाम्बिनि थाखायनो गाबो आरो जाम्बिखायनोथ' आं थबसिखौ मोजां मोनोमोन जाम्बि नंनानै जाहाथे गुबुन मानसिफ्रा थबसिखौ जाहाथे नाख्रेबा बुवा बाहाया होननानै दा बिनि हौवाया बेखौ बुबा मा जानांगौ जाखो जाम्बि होननानै बाथामिस गोसो जासोदोंबालाय मानोथो लायाखैमोन नोंलाय बांद्राय दावराव-दावसि खालामबाय थानांला नोङो सिरि उन्दुनो मा उन्दुदो दिनैनि दिनाव आंखौ एसे अनदोब्रा आंजों थाफाफैदो ओइ बैथाला आंखौ जात बुंबाय थानाङा दे बापावै मा होनखो नों आंखौ बैथाला एसेबां गाज्रि खुगाखौ लानानै गाबोन नों माबोरै ओंखाम जागोनलै मा बैथाला बेलाय हो एसेबां गाज्रि राव बाहायबाय नों आरो एसेबां गाज्रि खुगाजों आंबाथ' ओंखामखौनो जानाय नंलामोनलै होमबालाय नोंलाय माथो आंखौ उन्दुनो लिंगासिनो दङ लाजियाबोदां उन्दुनो लिंनायानो माबा गाज्रि जाबाय नामाब्रा नों बिथिंजाय उन्दु आं बिथिंजाय उन्दुगोन ओमफ्राय सानैजों सिरि सिमां नुलायगोन माथो जाखो लाजिया आरो नोङो आंखौ हौवासो सानखोना माखो बिदि उन्दुनो लिंनाय आं दुखु जादों होनबाय ना आंजों थाफाफैथ'ब्रा आंनि दुखु सुखुखौ राननानै लाफैथ' बाथामिस आंहानोबा मा जानानै दंखायो आरो नोंनि दुखुखौ राननानै लानो दरखार गैया नोंजों उन्दुफानो आं सिरि उन्दुनोबा उन्दु नङाबा ओंखारलां माखौबा उन्दुफानो लिंलायलायनाय आंखौ खोब जानाय बायदि मोनदों बियो दाय मासथिनि जेरैबो टेनसनल' बापावै आंखौ गारनानै थांमारबाय आरो जायो दे हारसिंनो दुखु जानानै थानोसै आं दिनै हरसेखौ एमावाबा नों मानो दावदैखौ जानो नागिरदों बेबो फरिखा समाव माथो जानो गैया दावदै जाबाथाय दावदै जाबा फरिखायाव लाथिख' मोनो सोर खोन्थानाय नोंनो बुंदों माथो दाखालि हाबियारलियाव दावदै मोननायनि थाखाय आंसो दावदै जाहोबाय थानायनि दावदै मोनदों होननानै आंखौ रायनाया बावबाय एमाव बेथा बेनिखायनो बे बाराव नोंनो दावदै जाहोलां दावदैनि दाय गैयालै मेलेमासो एसे गाज्रि जाना दं आंना आरो मेलेमनि खोथाखौ बुंलायबाय ना नों मैया नोम्फाया मा फोरोंनाय नोंखौ नोम्फा बुंनाय खोथाखौ गोसोआव ला आरो फरिखाखौ मोजाङै लिरनानै फैदे आबा जागोन दे र' नोंनि थाखाय आं मोजाङै मैगं गोथां संनानै दोनदों बेफोरखौ जा दासान्दि दावदै जालु जाला खालामनो हादे आबा जागोनलै जागोन इसोरासो मिथिसिगौ आरो एग्जामा माबायदि जागोन फरायबाबो गोसोआवनो थाया जेखौ फरायनो नागिरो बेफोरखौ गोसोआवनो हाबोनो हाया मा जाबावगोनलै इसोर आंखौ मोजाङै मोजां पास खालामलै आं पास जाखांनायनि उनाव नोंनो आङो लादु प्रसाद बावहैगोन दे इसोर ओइ एमाव बेटा नांगौ समावल' इसोरखौ गोसोखाङोना नों नाङि समाव इसोरखौ नाङानो नङा होमबा माबा मोनसे प्रब्लेम जाबाल' इसोर ना नङाब्लाथ' इसोर होननाय सासे बिगोमाबो दं बेखौथ' पात्ताखौनो लाया नङा होमबा आफा फरिखा समाव बेफोरबायदि दाजावसैब्रा फिसालानि गोसोखौ बेसे बुजिदोब्रा आफा बुजिनानैथ' बुंदोंब्रा बेटा जेबो गिनांगौ गैया गोसोखौ दाद खालामनानै फरिखाखौ मोजाङै होनानै फै कुइसन पेपारखौ मोजाङै बुजिनानै लाग्रो बेनिफ्राय फिननायफोरखौ लिरनानै फै दे बेटा नाजागोन आफा मा नाजागोनल' होनखोब्रा बेटा आं फरिखायाव पास जाथारगोन होननानै कनफिडेन्ट ला जागोन आफा जागोन दे ओंखामखौ जाखांनानै मोजाङै मोजां फरिखाखौ होनानै फैबानो जाबाय बापावै बहा दंफैलै आं होद साला मैया हराव थिगसे लोंब्रेनानै मायाव फैखोब्रा आंलाय ओइ बाथामिस
बापावै नोंलाय मा खालामदों बेवहायलाय बाथामिस बे जोंहानि न'सो मिथिबाय मा नोंनि न' माथो नंदों नोंलाय आंलाय नोंनि न'आवलाय मा खालामनो फैदोंब्रा लासिं मैया हराव आंखौ उन्दुफानो लिंनाया साबबागासिनो सोबा जागोन आंजों जलदि ओंखारनोबा ओंखारलां मा आंलाय नोंखौलाय माला उन्दुनो लिंनांगौ जाखो बावा ओंखाम जानायखाय बावदों नामा जलदि जोंहानि न'निफ्राय ओंखारनोबा ओंखारलां नङाब्ला आइया मिथिनांगौब्ला आंखौसो दामगोन ओंखारलां होनदोंना जागोन दे जागोन ओंखारलांगोन माबा जागोन आंहा एग्जामावबो थांनांगौ बावनानैसो दंथारो आं गोसोआव गैला इ बावानो बाथामिसा एसे टेनसन होग्रा बेबो आंखौ बानलु बेदां आरो फावगालि आसा खालामो नोंसोर सानैबो आनजादखौ मोजाङै होगोन आरो आंनिफ्रायबो बेस्ट उइसेस जासिनाय थाबाय थेंक इउ आफा हाबां ओंखामा लाबोदो दे आरो जाथिखौबो ओंखाम जानो थिनहरलाय जागोन दे माथो रावबो सफैलाब्रा मा जाजोबखो मानसिफोरालाय जायफ्रा एग्जाम होनो थाङा नों थांनोथ' नागिरदों मानसिफोरखौ नेगासिनो आं जायफ्रा नोंखौ एग्जाम होनायसिम दोनफैनो रावबो फैयाखै आंखौलाय सोर दोनफैनांगौ जाखोब्रा नोंसोरनि न'खरनि मानसिफोर आबाया दखानावसो दांदों नुबाय आंखौ एग्जाम हलसिम दोनहैनो थाखाय आइ आरो आफाया फैफादों हाउ सेड बेसेबां दुखुनांथाव नोंहा जोंलारि बेफोरबायदि दाबुं जायफ्रा थौ जोंनो थांफानोबा आंनि लोगोफोर फैगोन बिसोरसो थांफागोन आं दे होमबालाय मोजाङै होबानो जाबाय दे फरिखाखौ थौ थांनोसै आयै नङाबा गोबाव जागोन दे बिदिबालाय थाब फैदो नोंबो मालाय बयाबो फरिखायाव दोनलांजादों आंहा रावबो गैया आंखौलाय सोर दोनलांगोन दे बिमाबो गैया बिबायाबो दखानावसो दांदों मालाय फरिखायाव दोनलांजासोदों आंहासो दिनैसिमबो रावजोंबो दोनलांजाया मालाय फरिखायाव बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ'खौ दोनलांजादों आं बिमा बिफाजों स्कुलाव दोनलांजानो लाजियोसैलै जोंहा सानैबो थांगोन गाबोनलाय जायफ्रा बेफोरखौ सानबाय थानाङा जों गासैबो बिथिङाव बिमा बिफाखौ मोनबाय थायाब्रा मालाबा जों हारसिंबो जुजिनांगौ बापावै मा एसे लरग' थरग'ब्रा दिनफोरालाय जेकेट गानबाबो गरमद्राय मोनो जेकेट खुबाबो थान्दा मोनो माबायदि बोथोरब्रा बेलाय गोसोखौनो माबा उरां फारांसो मोनबायलां थफसियाबो लानानै थांजाबाय आरो बोरै दावसो देलायनि न'आवसो मोनहैखो आं बांद्राय सानबाय थालालै जानाय नंला खर'आ गाज्रि जासिगोन स्कुलाव थांनानै फरायसाफोरखौसो एसे नायहैनोसै फरायना फैयैफोरनि हालोदफोरखौ नायनानै एसे रंजाहैनोसै आं क्लास लानाय समाव मोजाङै खोनासङा बिसोरो मोजाङै फराया बेथा बेटिफोर सिगां गोलैथारो मालाबा नामखौनो दाब्लिउसो लानो लुगैयो आं सानफ्रामबो सिगां बेन्चावल' मोनबाय थायो आं फरिखा समाव दा मास्टाराबो आंखौसो गल' नायबाय थागोन आं बांद्राय लेखा फरायनानै फैयाखैलै आंनो खोन्थागोन ना नों जोंलारि सोर नोंलाय आरो आंनिफ्राय नायनानै दा लिरखा गावबागाव लिर जोंलारि खोन्थानानै होब्रा एसे दे आं टेनसन जाबाय आं मानो आं सिगां बेन्चावल' गोलैबाय थायोब्रा ए आखरनि नाम जानानै सुनिसो नांबाय आंना एबारनिफ्राय ए आखर नङा WXYZ सो लासिगोन आं लास्टआव गोलैनाय बायदि दा मास्टारा साला आंनावसो नायफैबाय थागोन गसंनानै लिरनो बाया मानो बाया जाबाय थायो आरो बेवहाय ओरैनो मेलेमा बहाबा खारनानै दंहैखायो लेखा फरायनायाबो गोसोआव थायाखै बिनि सायाव जिरायनाया बयनिख्रुइ सिगाङाव साइलेन्ट एमाव राजा बोरै मोनदों गोसोखौ फरायनो खोन्थानाय समाव फराया खारथिंबाय थायो दा एग्जाम समाव बुथब जानानै दं नोंसोर दा मा लिरगोन नोंसोर दा दाउदै लिरगोन ना से लिरगोन नोंसोरलाय जों बिराद गिनानै दङ अन्नानै दा सिगिब्रा गोदोनिफ्रायनो सिगिखाबोबाय थाखादों नोंसोरखौ एग्जामनि सिगां फरायनानै ला एग्जाम जायैनि सिगांनो रेडि खालामनानै दोन मखस्थ' ला फरायनायाव गोसो हो नाथाय गैया एग्जामनि टाइमावसो हावा टाइट जायो नोंसोरना बेनिखायनो मास्टारनि खोथाखौबो मालाबा खोनासंनांगौ आं बुंखादोंमोन नोंसोरखौ दे बिराद मोजां फराय नङाबा एग्जामाव गोनो गोथो आंगा आंगि जाजोबगोन होननानै दाथ' आं नोंसोरनि सिगाङाव सिंग्रा साहा मुरिसो जानानै खिथिबाय थागोन अब्ला लिरबावदो आरो नोंसोरो सिगांनिफ्रायनो फरायनो खोन्थाबा फराया फोरोंनाय समाव मोजाङै खोनासङा मोनसिगोन ना बेथाफोर एबार मोनसिगोन फोरोंगिरिनि खोथा मानिफ्रा एबार मोजाङैनो मोनसिगोन लाब्रा बडन निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय नै आं स्टुडिअ दङ बमब्रमा बयनिबो आगोमा दानिया फैदो गाहाय रादाबाव दिनैनि गाहाय रादाबावनो दं जोंनि लाब्रा ओनसोलनिनो बिथां MLA अमा राजा आरो सासे फोरोंगिरि थफिराम
बिसोर सानैनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायदो। अके, नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय नङा होमब्ला सासे एमएलएजों सासे फोरोंगिरिजों माबायदि नारा नाथा बुलायगासिनो दङ। अब्ला सासे फोरोंगिरियानो जुदि बुलाय बुसिखौ सापर्ट खालामोब्ला आरो सासे एमएलएआनो पाब्लिक मानसिफोरजों बुलायलायबाय थायोब्ला अब्ला समाजाव मा गोहोम खोख्लैगोन आरो समाजनो बिथांमोना मा मेसेज होनो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना बिजिरदो बिथां एमएलए आरो फोरोंगिरिजों बुलाय बुसि खालामलायनाया समाजनि थाखाय मोजां खामानि जादोंना? अब्ला बेफोरबायदि समाजनि बेरेखा खामानि मावनायखौ जुदि दिन्थिबाय थायोब्ला जों बिथां एमएलएखौ बोरै सापर्ट खालामगोन नेक्स्ट इलेक्सनाव? नोंथांमोना जुदि लाब्राखौ नायगासिनो दङब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय। लोगोसे लाब्रा बड' कार्टुनखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ दावगानायाव एसे हेफाजाब होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। अब्ला दिनैनि रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि। आइला स्वाद बमब्रमाया जों सानैखौ भाइराल खालाममारथारबायना। मा खालामनाय मोजां जामारगोनब्रा बे बमब्रमाखौ। बांद्राय उतपात जादोंना नों बमब्रमा। नोंनि खर' मेलेमाव एबार सैमा फिसा खारहोआब्ला आं बमा राजा एमएलए नङाब्रा। नोंखौ आन्डार एस्टिमेट खालामनानै दोननाया बिराद भुल जादों आंना। एबार नोंखौ इसेबां हालखायै लालाथ' आं बमब्रमा। साला आंखौ भाइराल खालामदों बियो हो? मालाय बुलायनायखौ मानो निउसाव होनांगौ बियो? जानाय नङा। फागुन बोथोरा सफैलायबाय, थुला बिबारा बारलायबाय, खानाया बिरसारलायबाय, फागुन दाननि सिउ सिउ बारनायजों जोमग्रायाबो उरायलायबाय, दिदोमै थानाय गोसोखौ फागुननि बारा फिन खेबसेबाव एवथुफैलायबाय। एबार आंसो नोंखौ एवथुगोन। मा जालायखो? बमब्रमाया साला जों सानैनि भिडिअखौ भाइराल खालामनानै हेगारलायबायना। है, आंलाय नोंजोंलाय मा जादोंसै? नोंजों आंजों नङा, अमा राजाजों आंजों बुलायनायखौ बमब्रमाया निउसाव होलायबायना। बमब्रमायासो होदों दा, आंहालाय मा दाय नांदों? नों बमब्रमानि गार्लफ्रेन्ड ना। गोदाव सोराव बुंनाङाहाय। माबा मोनसे बुंनांगौबा बमब्रमाखौ बुंहैथां, आंखौ नङा। आरो नोंसोरालाय मानो बुलायनांगौ? आरो बेबो एमएलएजों। आरो एमएलए मानसिफोरालाय जेब्लाबो हाइलाइटआवनो थाखायो माथो। बेनिखायनो माबा मोनसे खामानि मावोब्ला दानि जुगाव पाब्लिकलि जेबो मावनाङा, भाइरेल जानो गोबाव सम नाङा। आच्छा, बमब्रमाखौ नों सापर्ट खालामदों होमबा? बमब्रमाखौ सापर्ट खालामनाय खालामै बे खोथाया नङा। दानि जुगा मबाइल जुगसो मिथिबाय। सोरबा नांलायोब्लाबो बुलायलायोब्लाबो एसे एनै रंजायोब्लाबो दानि जुगाव मबाइलानो केपचार खालामजोबो। सोर सोरखौ साफायनानै मायाव मा हगार खुमायो, भिउसनि थाखाय मा खालामो जों बेखौ फात्ताखौनो मोननाय नङा। बेनिखायनो दाना पाब्लिकआव खामानि मावनांगौआ एसे साबधानसै। जों बेखौ बयबो मिथिना लानाया मोजां। जों लोगोफोरजों थायो, मालाबा फानि मोमेन्टसबो खालामनाय जायो, एदावलायो मिनिलायो, नाथाय बेराफारसेथिं लोगोफोरानो भिडिअखौ खालामनानै भाइरेल खालामो। बेनिखायनो सांग्रां जानाया जोबोद गोनांथि दानि जुगाव। मालाबा रंजानानै मोसालाबायनायखौबो मानसिफोरा भिडिअ बानायनानै हगारलाबायो आरो नुग्राफोरा बेफोरखौ नेगेटिभै लायो। आंथ' गिनायसो मोनो। पाब्लिक प्लेसफोराव रंजानोनो गिग्रा जाबाय आं। माला सोर मा खालामनानै भिडिअ हगारगोन फात्ताखौनो मोननाय नङा। अब्लाबो बमब्रमाया जोंनि लोगो ना। बमब्रमाया बिदि खालामनाङामोन ना। बमब्रमाया नोंनि लोगो मोनबालाय मानोथो बमब्रमाजों रायलायाखै? मानोथो आंखौसो बुंफैदों नोंलाय? बमब्रमाया माबा मोनसे खालामब्ला आंहाल' दाय जायो। जागोन। माथो आंना एसे गाज्रि जानानै दङ, बेनिखायनो बायदिसिना होनफ्लांबाय आं। बे थफिरांखौबो ना मा होनगोनथाय आं। दंफाव, बे बाथमिस थफिरा मा नोंखौबो एदावलायबाय नामा? बेखौलाय आरो माथो बुंबावनो। बाथमिसा मैया हराव जोंहानि न'आव थांनानै आंनि बिसिनायाव उन्दुहैलायदों बाल्ला। आयु? औहाय आयुआनो ना? आंथ' बेलेग रुमावसो उन्दुबाय। आइया दासिमबो मिथिया। मिथिबाथ' आंनि बिगुरखौ ना ओरैबायदि खुगागोन एम्बुनि बिगुर खुनाय बायदि। बे फाग्लायालाय मा मोनहैनाय नोंनावलाय? माथो बुंबावनो आयो थफिरामनि खोथाखौलाय। आयु बाला नाजुदां। आच्छा जागोन दे। दंफाव, मा खबरलै? आंनि खबरा जेब्लाबो गाज्रिहाय, मोजां नङा। मालाबाबो आंनि खबरा मोजां बे खबरखौ नोंसोरनो होनो हानाय नंला बायदिसो मोनबाय आं। मानोब्रा, मा जादों? मा जानो आरो मानसिनि जिउआवलाय आरो जानायानो जोबा। आरो आंनि दुखुखौ फोरमायबाय थानोबो बाबाय आं। ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों? आं बे साइडआव एसे खामानिखौ नायनो नागिरदों आं। दे होमबा थाथ'। थांबायहाय। दावसो देलाय, नारजि बुदांखौ नुनानै मानो थाखुमाखो नोंलाय? लाजिदोंहाय मा। मानो? ओरैनो लाजिदोंहाय मा। मिन्थिबाय आं, जाथिनि थाखाय ना? आयौ, नोंलाय बोरै मिथिगौ? मिथिबाय आरोहाय, जाथिया आंनि सिगाङाव नोंनि सोमोन्दै बुंदोंमोन नालाय। आं लाजियो दाना नारजि बुदांखौ नुबानो। नारजि बुदांजों जि आथा सिथामोन। बेनि फंबाया दा आंखौ आथा सिथा। बेनिखायनो लाजिदों आं मासथिनि। मानो लाजिनांगौ जाखो दे? दाथ' नों नारजि बुदांनि खाथियाव आथा सिथा जालाना। बेफोरखौ सानबाय थानाङा नोङो। बेबो नंगौ, थेवब्लाबो लाजिनाय फैयो आरो। बाल्ला, जाथि आंखौ प्रप'ज खालामदों। आयौ, आंनि
इगनर खालामबाय मानो होनोब्ला आं लाजिदों नारजिबुदांनि थाखाय लाजिनाय लुजिनायखौ ज्राब ज्रुब गार गोसोआ मा सानो बेखौ नाय नङाब्ला उनाव रिग्रेट जागोनबो नों बेखौनो खालामनांसिगोन माबा मोनसे रावनिबो खोथाखौ सानालासिनो आंनि गोसोनि खोथाखौल' सानगोन आं औ बिदिनो गावनि गोसोआ मा लुगैयो बेखौ मावबानो जाबाय खालि गाज्रि खामानिखौल' दामाव अब्ला नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै दाबाव बाय बाय लोगोफोर